सब दिसे पेपारमेन्ट गिलाव दिसे ना दसे लाइभ बाजार जानायखाय लाइभ होलाबायदों ना माबा माबि लादों मस्ला मस्लि नै बेनावहाय प्रकाशनि दखानाव नै एसे मुलि दुलि लालाबायदों र' फैसा दिबा লাগে ना थ' फैसाबा आसोना नाय केमेरा मावलाबायबायलै लोगोफोर फैसा हरनो आं एसे बाजाराव माबा लादों आं नै मुलि माबा माबि आरो ना जन्दिस टाइफयडनि माबा माबि उनलु उनला खालामनो आरो लालाबायदों एसे मानसिफोर बिलाबायदों नालाय दा बेखायनो लाबाय आं खैला मैला बाजारावलै दैमालु ब्रादार ओमफ्राय बाजारखौ नायनो नामा देखायनोसै नायनोबा कमेन्ट खालामनो हागोन फरायजागोन कमेन्टआ नै लाबाय आङो गासिबो मुलि गोजा आरो बेयावहाय ओमफ्राय नै बैयाव बस्थायाव दङ ओमफ्राय नै बैथिंजाय सब कि फिटिं करियाहाय थैसे बुस्थु गैला मुलि लालाबायबाय आङो जन्दिस टाइफयडनि माखासे बाखालिफोरनि बायनांगौ नालाय बाजाराथ' बिदि नै एसे नायनोबा देखायनोसै आं स्लाइडनो बाजारा बायबायलै माबायावनो जायो जोंना खैला मैला बाजारा थिग 7-8टा बिदिनिफ्रायनो फुरा हिरमिर जायो आरो बाजारा ओमफ्राय दा बायबाय नै बेयावहाय नोगोद जि बायनायनि माबा दं आरो बायदों नै बहुदनो बेखौ खमनिनो मोनो दै बे दख'ना बिराद मोजाङै गाननोहाय 300ल' इयो जा मोजां उन्दैफोरनोहाय गानहोनोबो मोजांथार माइदि गोनांलाय बावसो बुस्थुआ ने औ माइदि गोनांसो जा मोजां गाननोहाय गुरैनो बायो बहुदनो मैया बेसेबां थांदों होनदोंमोनलाय बे दख'ना 20 खाननिबो बारा ने 20 खानसो थांदों आरोखि नै दिनैबो नांजोबबाय बहुद नाङो होस बरियालै बिदि आरो कमेन्ट खालाम र' नायनि दे देखाय आदा औ दे नायलांबाय थाबानो जाबाय सुरास्टन सलरपारा फैदो थै ने टाइम लिंहर नोंने थांनो लिंहरनाया गोदाव सोरावसोलै मानसिया फुङावनो लिंहरनांगौब्रा देरहासार इस्लारियाबो दासो लिंहरलायबाय आंखौ बयबो हासार होफैदोंनो माने माइयाव एम्फौ अरग्रा ओंखारबाय नालाय दा नांगौब्ला देरहासार इस्लारिखौ खबर लानो हागोन आरो बेबायदि एम्फौ अरनाया नोगोद बे मुलि होगासिनो आरो दा माने गावनिया मोनबायनो ओमफ्राय सासे गावनि लोगोनो मा सोंनो थिनदों फन रायलायनाया नै जोङो ओमफ्राय मेजर बसुमतारी मा नाम आदा बेवाय मा बाजार जायो माने जोंना बियो खैला मैला बाजार ओमफ्राय माबा आरो सप्तायाव खेबनै जायो बे बाजारा मंगलबार सुनिबार बेबायदि आरो खेबनै जायो बाजारा ओमफ्राय बाजैनो गांसे लादो ब्र' लाबाय गांसे लाखांबाय आं गाननोहाय ओरैनो सिम्पोलनो ओरैनो थानायाव गाननो मोजांथार नायलाय मानसिफ्रा नोगोद बायो नै दा बेबायदि आरोखि ओमफ्राय दैमालु आदा नोंखौ आं सानसे लोगो मोनगोन अके लोगो मोनगोन दे खुनु टेनसन गैया एसे फिसा दखानाव दं आं जास्ट ओरैनो बेरायलाबायगासिनोसो थांथ'वाखै खरसा जाजोब्बाय आंना बहुद गोबां लाबाय आङो माबा लाबाय मा होनोमोनलाय अमा बेदर लाबाय अमा खोमा लाबाय लाव लाबाय अलकबि लाबाय ओंख्रि मैगं थाइगंफ्राथ' फुरा लाजोब्बाय आङो दा थांनोल' नांसै आरो जास्ट ओरैनो नोंथांमोनजों दसे लाइभआव फैदों आङो बिदिनो आंना गोसो जाबा फैब्रबबायो मानो होनना बुङोब्ला न'आवहाय एसे नेट प्रब्लेम जायो आंना बिनि थाखायनो आङो न'आवहाय बारा लाइभ फैनाय जाया आरोना ओमफ्राय दे कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर गय जाना हाथाया एसे गोजा जादों आरो एन्जर बाथा सिरानि गयाखौबो जाफिनग्रा सर' जाबायना आङो नङाब्ला जालामोन नेचारेल एन्ड कालचार अमा
लानजायबो अमा लानजायखौ लायाखै आं खोमासो लादों अमाखौ ओमफ्राय एसे आं बेगजों हुनायसैलाय दे केमेराखौ नायलांबाय थादो दे Indra nasko lapa munjura hei ningan erparen pai muka gusalago ahara ho aha herrai ओमफ्राय नों मा बानायो फंबाय आच्छा दे ओमफ्राय सोलियो दा थांनानै थायो दा आइजोबो गथ'फ्रा साबेसे जाखो दे हौवाना हिन्जावरा दे बिदिबा मोजां दा आं एसे गिदिंनोसै दे लोगोफोर एसे नायफालांदो बाजारा माबायदि आदा सिना मा गामि जोंना बे बाजारनिनो खोला पर्बतजरा गोलैयो आरो बेनिबो नांदोंआनो मुलिया ओइ नांदों दा आदा मुलिया नांदोंना नाङाखै ए नै साख्रु ओमफ्राय हाथाइ एम्फौनि खासि एलार्जि मोदोम खामनायनि बे आरो आच्छा नांगासिनो दङ दादुनिबो दं दादु खुरु ओमफ्राय गारायखु बेनो थाङो आरो साफा दे आं देखायलांनोसैलाय होमब्ला दे हाथाया बायबाय दे दा बयबो खरस मथा मथि खैला मैला बाजारखौ होसोबोनोब्ला थिक 9टा बा 10टा बेनि गेजेरावनो फुरा बिहिर जायो बेनिफ्राय ओरैहाय 11टा 12टा जाबाथाय बायलांबाय आरो बाजारा बिदि नैबे दखना बाजार फुरा बे दखना बाजार बियो दे खालामदो कमेन्ट खालामनोला रायजोफोर मैगं थाइगङाबो साफा नांजोबबाय नै बे फुरा मैगं बाजार जाहैबाय नै नांजोबबाय ओमफ्राय नैबे बाजैया इथाखौनो फानफैयो नै उनग्लिनानै इथाखौनो उननानै फानो आरो फनसो फैना होलायबाय नै लाइभ थानायावनो दा हरफिनगोन आं बे दखना बाजार दे फुरानो नै ओमफ्राय बे मादैया रायगासिनो आंखौ सानफ्रोमबो रायखायो फाग्लाखा मानसियानो खालि रायनायल'यैनो आंखौ नुब्ला गोदोनिफ्राय रायखायो ओइ फाग्लि बिदि रायनानै जायाथ' फुरा लाइभसो नै नुवाखैनो कमेन्टआ नै लाइभसो दङ नै बे टमेट'आ नै ओरै टमेट'लायनो माबाया जलफिया जानो मोजां माबाजों बाथोन देजानो मोजांथार आरो बेबो ओमफ्राय नायलांदो आं एसे एक्सप्लर खालामनानै होनोसै आरोना मा मोनो मा मोना नै थाइगिर फिथाइबो मोनो नै मोजांथार आरो कमेन्ट खालामनो हागोन दे आलु सिमेन्ट आलु ओमफ्राय नै बैथिंजायबो दे मोनसे बाजारा ओरैबायदि गिदिर मैगं थाइगं फाननाय ओरै फुरा मैगं बाजार आलु जोलै बायबायानो बाजारा मथा मथि दा थांफिनसिगोन आरो खोलाहा
रायलायनोबा रायलायनो हागोन दे दसे आं फैबाय दसे नोंथांमोनजोंहाय रायलायसिगोन आङो कमेन्ट खालामनो हागोन दे एबार ओमफ्राय जेसेबांनाखि आंनि लाइभआव दङ बयनिसिमबो गोजोननाय जासिदों थेंक इउ आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय ओमफ्राय आङो दसे न'आव थांसान्दिल' दसे थागोन आरोना लाइभआवहाय ओरैनो जास्ट लाइभआव बहुद थानो लुबैयो आं मानो होनना बुङोब्ला नेट प्रब्लेमनि थाखायनो आं थानाय जाया न'आवहाय जोंना ओरैबायदि प्रब्लेम जाखायो नेटआ लाइभआव फैबाथाय माने गिदिंबाय थायो आरो मोजांखौनो नुवा दा बेनिखायनो आङो एसे उसुबिदा मोनो आरो लाइभ थानोहाय बा नायग्राफ्राबो जुदि बेफोरबायदि गिदिंबाय थायोब्ला मोजां नुवाना लाइभ थानोहाय दा बेखायनो आरो आं खोलाहा सेन्देल दखान गस्ला दखानजों थांलाबायनोसै नोंथांमोनाबो नायलांनो हागोन दसे नेचारेल एन्ड कालचार होनो ब्रडबेन्ड कानेक्सन लादो आदा नायनि र' आं खोलाजों थांनि दे स्रिं जाबाय नै बाजारानो बायजोब्बाय बाजारानो सुकुरसि मैसो बेदरखौ मानो दिन्थिया फंबाय है मैसो बेदर सिथारा रादा जोंनि खैला मैलायाव आं अमा बेदर बाजारखौ देखायनि दे लाइभआव थाबाय था दे दसे आं थांगासिनो मा बेदर मोनो मैसो सिथारालै आदा माबासो मा होनोमोनलाय अमा बेदर मोनगोन बयलार माबा मोनलाबायगोन ना मोनगोन आरो ओमफ्राय मैसोखौला बुथारा मैसो बेदर जानोबा सान्थिफुर थां सान्थिफुरावबा मोनो मस्ला मस्लि दखान से किरिं kita hili zil menasi benua bang aku बिराद मावोलै थाबायबाथाय केमेरायानो मोजां साइडुन थाबायबाथाय बिदिनो आंबो मेथाइखौ गनैसो जानि दे लोगोफोर माने गगा मोननाय मानायाव नै बेबायदि बे जागौमोनलै आं बे मेथाइखौ माने गगा मोननाय मानायाव बे बुस्थुआ देनजार मोजां दे लोगोफोर नै गुर मेथाइ जानोसै आरो ना दे खाबार बाहाथ' माथो ayo susur mah WhatsApp grup sama baik le kau deh kurang siapa le yang आं बेदर बाजाराव थांगासिनो बेदर बाजाराबो जोबबाय दां सेन्देल दखाना माथो बिगोमा गैया रा खावनासो लांसै नामा आलाय जराथामसो
नै लोगोफोर बिगोमान गैयाथ' नै सेन्देलाखौनो लांनायसै नामा आं जराथामसो ओइ सम नै सोरबा ग्रुप खालामदोंलै Pokoknya hili orang ada bang salah sorry nanti baca video lagi deh baca dengan akan buku saya mana kaifa kamera punya bayina kalau buku saya सबसे हाइस्ट खामायो लोगो मोनबाय लोगो मोननायालाय मानसिफोर दं गोबाङैनो लाइमआवसो लायनाय नायहर ओमफ्राय आं कमेन्टखौ नायनि दे आदा सुकुर सिं नै अमा बेदर बाजारा बेनो फुरा जोब्बाय आरो ओमफ्राय नै ओरैहाय जों उसुबिदा मोननायसैलाय नोंदां हिनजावफ्राबो गोदायोना दिन्थिस'लाया आला खायफा बोरैबा केमेरा नुला बोरागोन फैनाय फैयिनि खोथा थायो ओइ गोजाननिफ्राय दिन्थिबाय हिनजावफ्राबो गोदायो दे खैला मैला बाजारावहाय देन्जारनो खामायो बिसोरबो गाज्रि नङा मानसिफ्रा बेलेग साननो हायो खिन्थु हिनजावफ्रानो दे बेफोरबायदि अमा गोदानानैब्लाबो खामायनो हादों बे बुहुद दे बाख्नायथावना खोथा आरोखि ना ओरैनो थायाखै बेबायदिनो माखासे थाखा फैसा खामायदों बेयावहाय खुनु गाज्रिनि खोथा नङा आरोना सोरबा बायदिया लाजियो लाजिनानै लाब गैया थाखा खामायदोंसोथ' फैसा बुस्थुखौ नागिरनानै मोना ओरैनो खस्थ' खालामनानैसो मोनो दा बेखायनो खामायनो हानायफ्रा मोजां आरो नै डेन्जारखा ओमफ्राय रायन' नार्जारिया मा होनदों नै से लाबोदो आदा निउ इयाराव गाननो सेन्देला दा ओमफ्राय नै माथो मोजांखौनो नुवाखै आदा औलै एसे माइकआव दे लाय माने आं मोजां दा बेबायदि आरोखि ओमफ्राय आं नैबे बोरमा दखान नै आदा बोरमाबो मोनो आदा सुकुरसिं दंना गैले ओंखारखोना माखोनो इस मा होनदों दे बे बोरमा बेदर आरो लेवराया मुस्लिमब्लाबो बिराद गोरों इयो डेन्जारनो भाषायावहाय ने मय सोलोङानो बर'खौ बर' भाषाखौ ओमफ्राय सिख्लाफोरखौ मा हिनजावफोरखौहाय मा जानना लिंहरोमोनलै दा खोनाखाबाय दा गलाखा एफा जम जानानै थाथोरा डेन्जार जुम जानानै थादों माथो मोजां नुवाखैलै मा औ ओमफ्राय दिनैहायनि माबाया बेसेबांसो लाब थागोन औ जोङो आंथ' खोमायै मायै लाखांखाबाय बेखौनो लादो नोंसिनिखायनो थांनानै जाहैनोसै दा औ
जानांगौ बेदरफोरखौ जानायनि जानांगौ मैगं थाइगं बायलाबायो गोदान थांखायो ना माथा फाखा केमेरा to it's now नै गुमै रन्जिना रं नाम्बार रायलायगासिनो दं माखासे फुरानो नै फुरा रं नाम्बार रायलायदों इयो साला दसेल' थांनायसै आं मानो होनला आंनावहाय नोगोद फन फैबाय दे लोगोफोर सोर हरखो दान्दैसेन 15 जनसो हरनानै दंसै फन ओंखायनो आं रायलायहरग्रोनोसै सोर मा इम्परटेन्टनि थाखाय हरोना बहुतनो फन थोद मागुरा नै अयथासार गिदिर ना मागुरा नै ओइ मागुरफ्रा खि दाम रे 40 थाखा फवा थुलाय नुबाय दा जेजोंहाय मागुर नाया इदिया 40 थाखाल' फवा नै बहुत गिदिर 30 थाखानि हबावसो जोंला दे किमान फवा 40 टाका আজি না আলম নাকি পুরা বেলেগ বামি টিটबो दं नै 20 টাকা केजि 50 टाका फवा जाहैबाय ओमफ्राय नैबे माफायाव आधा केजि खालायनि आरो ओइ 40 टाकाल' नो बेवाय लांद' केजि माबायाव फवायाव नों लांखांखाबाय ए आयु 2 केजि माथो खालामना लादों लायफाबा न'आव सिखारलै आं दिनै लांलायलै दे आजि नालम दे औ दा ओरै बेवाइमोननाव जाहैनोसै आं ओइ नोंला लाबावदो लांजोबनानै दोनहैदों हाला उनावहाय एसे देरबा जादो ओमफ्राय जों फानब्ला एसे दामा बांसिन मोनगोन ना उनावहाय औ ইয়াত কয় কেজি হ'ব অনুমান ইয়াত কয় কেজি হ'ব বৰ্তমান 5 কিন্তু मेथाइ जाना आखाया सिथाबजोबबायसो नै आंनिया देवरा ओइयाव फुखाना जाबोनायाबोला कमेन्टखौ नायनो मोनैनि गाज्रि दामोनलै दे लोगोफोर दे आदा दासो नोंनाव नुदोंमोन आं आदा दासो नोंनाव नुदोंमोन आदा आस्सा ओमफ्राय बेकग्राउन्ड भाइ मा होनदों बलनि केमेरा नोंनि मा होनदों बलनि केमेरा नोंनि गुबै ना वही बुझी पोआ नहीं रे भाईटी अपनी की लिखिला हिंदी जुदी जानो हिंदी लिखिया दे और जुदी एकामिस जाने टेन होले एसामिस लिखि दिले होला कि अपनी की बरो होय ना आमी गम पोआ नहीं अपना कमेंट करा तो माने आमार फाले इटु बेसि दाम নাই হে इटु मात्र फवाट 40 टाका और जुदी खं उठिले इटु खमायाव दिबो कि जान नाकि 40 टाकार फरा खमिबा ना फारे ना ओ अच्छा मा 140 140 হলে কেজিত কিমান হয় ও ফোয়া কিমান হয় केमेरा क्वालिटी केमेरानि क्वालिटिया मोजां फैनाय नङालै आं माने साइडुं गोसोआव थानाय नालाय केमेरा मा जादों माथो केमेरायाव दंथ' मोदानदों दिया देना मिलाया आरोखि ओमफ्राय थांदो बेवहाय दे मोजां दिन्थियाखैलै नै नाफ्रा थैलाबायजोब्बाय नैनिया सब मुरिसोखि मास्टार
সাংবাদিক না হলে আমি ফাংবাদিক হে সাংবাদিক না হয় ফাংবাদিক এই যে आं बेदर लाबाय बागि गोबाङैनो औ लादो दे नानफ्रा मोजांलै दाबायदियाव दावबायजा लोगोफोर आं दोननायसैलै बहुद फन फैबाय आंहा फन हरनायखौ आं रायज्लायग्रोनोसै दे बयबो माबानि फन खालामनायनि बहा दं ब्र दि इस्लारि ब्लग चेनेल देरहासार इस्लारिसो नामा रा